संसार नायतुगो खातंगमा फानगानां कक अंखा खातंगमा खातंगमानि अंखा अमहाय खरकसानो अक्सिजेन रिमानि खातंगमानि अंखा कुबुई ते हिमी थांमानि संसार हा गोनाङै खातंमं रिनानि गोथै जराव गोताल लांमा रिनानि कायसानो मुं अंखा जिसुनि खातंमा लांमाव तंथमुं तुबै फायो कायमानि बुफां बाथायनो सानानि हामिया जराव याप्रि सेनानि जत लामा मुथुमजाक फानो काताल लामा स्नामनानि खातंमानि अंखा कायतनो पयतो ख्लायमा बाय आब्राहाम खातंमं बाय नायतुगि मानखा लामकाहाम खरानि यागुलो वाति फायनाय हरनि यागुलो सालपासानाय कायतुरसिनि बागै खातंमं खातेवै तनिनाय खातंमा फेरिङो मिनिनानि बोखाबायजाक हामिया जराव रिया मननानि मनाकमानि फला साकाओ रिया कबलनानि ख्रिस्टनि हामजाकमा कलाङै थांगिया खिबिनानि खातंमानि अंखा गोथां तंनानि पायरुई पायसिनाय हिनि तंमानि जराव खातंमानि अंखा बोखाकि फिलमानि अ जरा हामियाव खातंमानो नमदि काबागै कायतिनि काहामनो नमदि हामजागै बननो रिफ्रेश ख्लायनाय जरा हामिया बाय सिलेन्स ख्लायनायनि फान्दिनाय तामनि हिनबा ख्रिस्ट जिसु ननयासे याकाइया खिजि खिबिया बननो फान काताल रिनाय किरिमानि वाल साबायनानि गोथै सुमसकनो मेसेननानि कुथुक हाकरनि तिसानानि मुंसाकुरि फानो सुफुंनानि मल ब्रुम ब्रुम थैफ्लाया तंथकनानि रिनानि थाङै दङ ख्रिस्टनिनि मोनाकमा हरपायै सालकासानाय ख्रिस्ट जिसु थैरिमानि निनि बागै खातंमं तुबै फायनाय मल ब्रुम ब्रुम किरना नांलिया कुथै थैयाम तामो साइमाना नांलिया सुमसक हरै गोथारते कुबै कायतनि बसखाङो बासावै यासि सुरनाय कै माज्रा बेरनाय कै खरकजा फानो कै कुबैनो माथांनायसा ननो माथांनाय पयतो ख्लायदि खातंमानिनि कुबै अंनाय थैफ्लाया हरनि कातिनाय मल ब्रुम ब्रुमनि बागै कायतनि साजक साजला हिनजाकनाय अ कुबैनो सुकना हाले निनिनो अंनाय ख्रिस्टनो पयतो ख्लायमानिनो अंखा खातंमानि अ खातंमा पाइलिया ते अंलाक हावक लायनानि ख्रिस्टनो पयतो ख्लायमानिनो अंखा खातंमानि आबनो फिरिङो बिसिक मरक लांमानिनि ख्रिस्टनो पयतो ख्लायमानिनो अंखा खातंमानि आबनो अंखा संसारनो मेसेनमानि सुमसकनो मेसेनमानि आबनो अंखा सुसाइडनो मेसेनमानि नेगेटिभनो मेसेनमानि ड्राग्स याकारै कुबैनो सिनिमानि ख्रिस्टनो पयतो ख्लायमानि अंखा खातंमानि मुंसासि काहामङानो हेनै वान सुकमानि नेगेटिव एटिट्यूडनो स्लाइमानि खातंमानि अंखा मानसुका हिनमानि खातंमानि अंखा ख्रिस्ट बाय हिममानि जेंजाकमा मल ब्रुम ब्रुमो याप्रि सेमानि खाजानि बायरक फायदि ख्रिस्ट बाय पार्सोनेल रिलेशन कराक ख्लायलायानो केबो फायापानो साइजुं हिमलायानो सुब्राय जिसु सुबानाय आमेन।